जायखिजाया आंना एसां फिक्सबो नङा अब्लाबो आङो फिसानिफ्राय मोजां फरायलांनानै उनाव सेकेन्ड इयार एग्जामखौ मोजां पास खालामनानै आङो जिखिनि इन्टारभिउ फैयो बेफोरखौ मोजां मोजाङै होलांनो सानो। आंनि उनाव साइन्स फरायदों, आं साइन्स स्ट्रिम लानानै दायो डाक्टर जानो सानदों। ओमफ्राय आं हायार सेकेन्डारि एग्जाम होखांनानै नेट एग्जाम होगोन, नेट एग्जाम होनानै आङो डाइरेक्ट डाक्टर लाइनाव फरायहैगोन आरो। पानेरि हालामनि मेट्रिक आनजादाव सेथि मासि लाना उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ बरायदों। सा18 पानेरि हालामनि फरायसाखौ मान बिलाइ आर'नाइजों फरायसाफोरखौ बरायो। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंजों सेथि मासि लाना उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ बोसोरफ्रोमबो बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लाबोगासिनो दं। दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मोनसे फरायसाफोरखौ लोगोसे बिगुमा आरो दिथागिरिफोरखौ थुलुंगा होनाय मोनसे बाख्नायथाव हाबाफारि। फरायनानै जोंनि पानेरि दख'रा एबसुनि सिङाव 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि मासि उथ्रिनो हानाय फरायसा बिथांमोनखौ जों दिनै बेंबारि गोजौ फरायसालियाव बरायनाय हाबाफारिजों लादों। जोंनि थाखाय दिनैनि साना जोबोद गोजोनथाव आरो रंजाथाव सान। जोंनि ओनसोलनि हाइ स्कुलनि फरायसालिफोरनि जा जेंना, फोरोंगिरिनि जेंना, गोबां जेंनाफोर दङ। जोंनि बेंबारि हाइ स्कुलावबो जोंहा मेथ्स आरो साइन्सआव फोरोंगिरि गैया। अब्लाबो नैबे फरायसालियाव देग्लायनि बर' बिजोंनि जा मेट्रिकनि पास जानाय हारा 100आव 100% जों मोननो हादों। बेयो जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव आरो पानेरि हायार सेकेन्डारि हिसाबैबो जोंहा देग्लाय मोजां रिजाल्ट फैदों। आङो बिटिआर सरकार आरो आसाम सरकार बिथांमोनखौ आं खावलायनो सानदों जाहाथे जोंनि बर' बिजोंनि जा फरायसालिनि फोरोंगिरिनि जेंना, बे जेंनाखौ जाहाथे बिथांमोना थाबैनो सुस्रांनानै होनांगौ आरो जोंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोननो गोग्गो सोलोंथाइ लानायाव बिथांमोना खाबु होनो नांगौ। जोङो दिनै सा18 फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ जों बरायदों। जोङो जा फरायसुलि बिथांमोना दिनै सेथि मासियाव उथ्रिनो हाबाय, जाहाथे बिथांमोना इयुनाव साफा जोंनि गोग्गो गुन गोनां सुबुं हिसाबै जोंनि गेजेराव बिथांमोना फैनो हायो, मोजां गोजौ लेभेलनि सोलोंथाइखौ बिथांमोना लानो हायो। बेखौनो आं फरायसुला फरायसुलि बिथांमोननो खावलायदों। दिनैनि मेलनि गाहाय आलासि महरै जोङो उदालगुरि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बाबुल बर' बिथांखौ जों हांख्रायदोंमोन आरो बेखेवगिरि आलासि महरै जोंहा उदालगुरि जिल्लानि प्रग्राम अफिसार रबार्ट बसुमतारी बिथांखौ जों हांख्रायदोंमोन। बिथांमोननि थुलुंगा आरो बिथांमोननि खावलायनाय बेखौ जाहाथे फरायसुला फरायसुलिफ्रा लागोन, बेखौ आं मिजिंथिबाय। मुङा थरायना जोंनारि बर'। आंनि फरायसालिनि मुङा डिमाकुसियाव, फरायसालिनि मुङा सेकासंगिरि मिसन हायार सेकेन्डारि स्कुल। आंनि पार्सेन्टआ 77.5%। आङो क्लास 10आव फार्स्ट टाइमाव आङो एसां फरायामोन, 6 आवार्सफोर फरायोमोन आरो बिनि उनाव प्रि फाइनेल जोबनायनि उनाव आङो 10 आवार्स 12 आवार्स बे रोखोम फरायबाय। आङो जायखिजाया आंना एसां फिक्सबो नङा अब्लाबो आङो फिसानिफ्राय मोजां फरायलांनानै उनाव सेकेन्ड इयार एग्जामखौ मोजां पास खालामनानै आङो जिखिनि इन्टारभिउ फैयो बेफोरखौ मोजाङै होलांनो सानो आरो बेबायदिनो साक्सेस जानो सानो। आं स्ट्रिमा आर्ट्सआवनो लादो। जोबोद गोजोननाय मोन्दों फरायजानानै। बेसेबां पार्सेन्ट लादों? आं 78% मोन्दों। नोंनि मुङा मा? आंनि फरायसालिनि मुङा हरिसिंगा इउ एन एकाडेमि, ओमफ्राय आंनि मुङा भास्कर बर'। आं इयुनाव साइन्स फरायदों, आं साइन्स स्ट्रिम लानानै दायो डाक्टर जानो सानदों। ओमफ्राय आं हायार सेकेन्डारि एग्जाम होखांनानै नेट एग्जाम होगोन, नेट एग्जाम होनानै आङो डाइरेक्ट डाक्टर लाइनाव फरायहैगोन आरो। आंथ' ओरैनो फार्स्ट टाइमाव आंनिया फरायनाया एसे मोजां जादोंमोन, ओरैनो 10 घन्टा 8 घन्टा 9 घन्टा बिदि जादोंमोन। खिन्थु आंनिया गेजेर समाव एसेबां मोजां जायाखैमोन आरोना। बिदिनो आरो गोजां बोथोरफ्रावबो एसेबां माबा जायासै, मोजां जायासै फरायनायफोरा। ओमफ्राय बे लास्ट टाइमाव मोजां जाहैबाय आरो ओमफ्राय उनाव बिदिनो बेसेबांखिनि मार्क थानांगौ बेखिनिया लाखिनो हायासै। आंनि भुलनि थाखायनो बेखिनिया जालांबाय, मोजां पार्सेन्टखौ आं एसेबां लाखिबावनो हायासै। थेवब्लाबो आं बेखिनिजों गोजोननाय थाबाय आरो।